UPPL হাঁটাও সমর বড় মোটাবাট লেওরা সমর বড় হাঁটাও गहपुराव दिनै आंनि थाखाय गोदान नङा नंगौ गेजेराव गेप जाबाय बहुत बोसोर खिन्थु आं गोसोखांबाय थायो गहपुरनि खोथाखौ दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा मैयानि सानाव थामहिनबा 20 आगस्ट खालारखालि हाग्रामा महिलारसारा गहपुराव रेलि खालामनायजों लोगोसे गोबां बाथ्रा बुंलांदों गहपुर हालामनि रायजो राजाफोरनि जौगानायनि बाथ्रा बेजोंनो लोगोसे जोंहा प्रमोद बर' सारखौहाय गाग्लोबनायखौ जों नुनो मोन्दों फारसेथिं जोंहा बिटिआरनि चिफ प्रमोद बर' साराबो गोबां बाथ्रा बुंलांदों गावसिनि UPPL दोलोनि टिकेट राननायजों लोगोसे बा टिकेटखौ सोरनो होगोन बिनि बिषय जोंहा प्रमोद बर' सारा रोखायै जोंनो फोरमायनानै होदों अब्ला रायजोफोर जोंहा दिनै 21 आगस्ट दिनैनि दिनावहाय जोंहा हाग्रामा महिलार सारा दिकेजुलि बातासपुराव जोंहा नुजाथिफैगोन आरो बेवहाय जयनिं हाबाफारि लानाय जादों BPF पार्टीनि रायजोफोर जायफ्रा जयनिं जानो नोंथांमोना बे दिकेजुलि बातासियाव नोंथांमोना हाग्रामा महिलार सार फैनायजों लोगोसे नोंथांमोना जयनिं जाफैनो हागोन आरो हाग्रामा महिलार सारजों मोगा-मोगि बाथ्रा सोंलायनो हागोन अब्ला रायजोफोर आंनि टपिकखौ आङो गोलाव खालामाजासे प्रमोद बर' सारनि बिबुंथि लोगोसे हाग्रामा महिलार सारा प्रमोद बर' सारखौहाय मारै गाग्लोबखो गहपुर हालामाव रेलि खालामनायजों आङो भिडिअखौ स्क्रिनाव होबाय नोंथांमोना नायलांदो बेखौलाय रायजो राजाफ्रा नुगासिनो दंखायो बेखौ बुंनांगौ गैया जाख्ल'नाय गैयै दैलि जागासिनो दैलि जायो ओइ जाम्बा नोंसोर मानो नंखाय खोथाफोरखौ सोङो गहपुराव दिनै आंनि थाखाय गोदान नङा नंगौ गेजेराव गेप जाबाय बहुत बोसोर खिन्थु आं गोसोखांबाय थायो गहपुरनि खोथाखौ गहपुर ओनसोलाव थानाय बर'फ्रा मारै दं मारै गैया बेखौ आङो जुदियाव आङो बेहाय फैनानै खबर लानो हायाखै थेवबाबो आं गोसोखांबाय थायो गहपुरनि रायजो राजाफोरखौ मारै दं होननानै आरो आं दिनै बेसेबांबा गोबावनि उनाव गहपुराव सफैबाय गोसोखौ बिराद मोजां मोनदों रायज्लायनो मोननानै जायगाखौ आं नुफैफिनबाय आरो दिनैनि राजनिति जिथु परिबेस बेथ' कन्टिनिउवास आङो गहपुराव फैबाय थानो मोनसिगोन आरो गहपुरनि जिथु गामि सोनायनि जेंना बेखौ आं बुंदों सरकाराव फैग्रोथों आङो सरकारजों रायज्लायनानै थालांनाय गामिफोरखौ सोफिनगोन आरो बिनि उनाव बे गहपुरखौ लानानै बा बे गोदानै हाबनाय ओनसोलफोरखौ लानानै गोदानै मोनसे साब डिभिजन जानांगौ बेखौ आं सरकार फैबानो आं प्रप'जाल होगोन आरो बे ओनसोलाव उन्नयन आरो बे ओनसोलाव थानाय माखासे जिथु जौगाखांनायनि खोथा बेफोरखौ जों मावगोन आरोबाव जेनेबा लेन्ड एडभाइजारि बर्ड थायो बा बहुद माबा माबि थायो कमिटिफोर थायो डिपार्टमेन्टेल बेफोर डिपार्टमेन्टेल माखासे कमिटिफ्राव गहपुरनि मानसियानो थागोन आरो गहपुर ओनसोलनि थाखाय मा जौगाखां खामानि मावनांगौ इडुकेसन खेत्रआव मा जानांगौ एग्रिकालचार सेक्टराव मा जानांगौ बेफोरनि थाखाय माखासे कमिटि थाखायो बेफोर कमिटियाव गहपुर ओनसोलनि मानसियाबो थागोन आरो बेजोंनो जोङो मावलांगोन बेलाय बे प्रमदनिसो खोथा जाबाय बेखौ आङो मान सोंनांगौ प्रमदनाव सोर सरकार सालायग्राया दिनै लाख लाख थाखा लानानै बेखौलाय रायजो राजाफ्रा नुगासिनो दंखायो बेखौ बुंनांगौ गैया जाख्ल'नाय गैयै दैलि जागासिनो दैलि जायो ओइ जाम्बा नोंसोर मानो नंखाय खोथाफोरखौ सोङो आङो बुंदों र' बिटिआर गोदान सुक्ति जादों गोदान सान्थि सुक्ति जादों जों बयबो मिथिगौ बयबो खोनादों आरो नुबायबो मिथिबायबो बिटिआर नाम सोलायनानै बिटिआर मोनसे सुक्ति जादों गोजोन सुक्ति आङो बेखौनो बुंदों बे बिटिआर नाम सोलायबाय सुक्तिखौ बे बिटिआर नामखौ दिनैसिमबो लकसभा आरो राज्य सभायाव आयेनगत भाबै स्वीकृति होआखै सुप्रिम कर्टआ स्वीकृति होआखै दिनैसिमबो प्रेसिडेन्टआ भारतनि प्रेसिडेन्टआ दिनैसिमबो स्वीकृति होआखै बेखौसो आं बुंबाय थादों बे शब्दआ बिटिआर शब्दआ माने कन्स्टिटिउसनेलि स्वीकृति मोनग्रोथों बिनि उनावसो आं बिटिआर बुंगोन होनना बुंदां आरो मा दंबावो আমাৰ পাৰ্টিটো লিষ্ট তৈয়াৰ হৈ পেলাই ৰখি আছে আমি যেহেতু পাৰ্টিটো দিয়াটো এটা প্ৰচেছে আমাৰ অৰ্গেনাইজেশ্যনেল কাম কাজবিলাকত আমি গুৰুত্ব দিছোঁ আৰু খুব চিষ্টেমেটিকেলি আৰু চাইণ্টিফিকেলি আজিৰ পৰা প্ৰায় এবছৰ আগৰ পৰা আমাৰ বিভিন্ন অঞ্চলত কাম কাজবিলাক আৰম্ভ হৈছিলে দলীয় কাৰ্যকৰ্তা কৰ্মকৰ্তা ট্ৰেইনিঙৰ পৰা আৰম্ভ কৰি গতিকে প্ৰত্যেকটা সমষ্টিত খুব চিষ্টেমেটিকেলি আমাৰ কাম হৈ আছে গতিকে আমি কোড অফ কণ্ডাক্টৰ আগত আৰু পিছত আমি সময় চাই পেলাই আমাৰ পাৰ্টি তালিকা ঘোষণা কৰিম পাৰ্টি তালিকা মেক্সিমাম দুটা ফেজ হ'ব পাৰে এতিয়ালৈকে আমি 40টা সমষ্টিতে ৰেডি কৰিছোঁ
আৰু 40টা সমষ্টিত আমাৰ যিহেতু পাৰ্টিৰ ওয়ার্কারবিলাকে কাম কৰি আছে খুব সুন্দৰকৈ, এইকাৰণে 40টা সমষ্টিতে আমি প্ৰাৰ্থী ৰেডি কৰি আছোঁ। ইয়াৰ আমাৰ কোৰ কমিটি সিদ্ধান্ত ল'ব, মই এটাত খেলিব লাগে না দুটাত খেলিব লাগে। এটা সমষ্টিটোতো ৰেডি হৈয়ে আছে, তো আগে পিছে মোৰ যিটো নিজৰ সমষ্টি হয়, চব মই জন্ম হৈছোঁ, আৰু বাকী এটা সমষ্টি যদি খেলিব লাগে দলৰ কোৰ কমিটিয়ে সিদ্ধান্ত ল'লেহে এইটো মই ঠিক কৰিম। अब्ला मानव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारै नुखाबाय खोनाखाबाय प्रमद बर' सारा मा बुंखो गावसिनि UPPL दोलोनि टिकेट राननायनि सायाव। लोगोसे जोंहा हाग्रामा मैलेर सारा प्रमद बर' सारखौ मा बाथ्राजों गाग्लोबखो आरो गहपुर हालामनि ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरनि जौगानायनि बाथ्रा गोबां बुंलांदों, थारैनो बेयो सैथो होननानै आं सानो। दा नोंथांमोना मा सानो? नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। आरो जोंहा प्रमद बर' सारा माब्लानि दिनाव आरो माब्ला आरो बबे समाव टिकेटखौ गथायनानै होबावगोन UPPL दोलोआव। नेनानै दङ जों बयबो रायजो राजाफ्रा जल्दि टिकेटखौ राननानै होदो, जाहाथे केन्डिडेटफ्रा साखाफारा जानानै आरो बयबो रायजो राजाफ्रा साखाफारा जानानै जोङो भटखौ होनो हायो। अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब।